नांगौ बायदि नुजानायखौ जोङो नुबाय। दा बिथांमोननिसिम सयथा बिउनि दैदेनगिरि लोगोसे CLF गासै बिबानगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय बे समाव जोंनि खावलायनाय बायदि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि थाखाय। आरो बेजों लोगोसे बेवहाय बाहागो लानो हादों जोंनि खयलामयला बिसटिटिसिनि लेङाइ मासिगिरिजों लोगोसे साफ्रोमबो बिबानगिरि मेम्बार सोद्रोमा बिथांमोन आरो लोगोसे प्राइमारिनि मानाव गेदेर आफादगिरि नेहाथारि आरो लोगोसे बिथांमोननि मावथिफारिया बिथांमोन आरो लोगोसे बावहाय खना खनला माने गावबुरा बिथांमोनाबो बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बेजों लोगोसे बेवहाय जेसेबांनाखि डिपार्टमेन्टनिफ्राय दैदेनगिरि हिसाबै बाहागो लाफैदों आरो लोगोसे बेवहाय मेडिकेल स्टाफ बिथांमोना बेवहाय बाहागो लाफैदों। उज्ज्वला गेसनि मालिक आरो सिमसन बसुमतारी बिथाङाबो दंफैयो आरो लोगोसे गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय बेवहाय बाहागो लाफैनाय साफ्रोमनिसिमबो आङो खयलामयला बिसटिसिनि जानानै अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनानै आंनि जे आलासि सिनायथि होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। थेंक्स। चेयारमेन सारनिसिम गोजोननाय थाबाय। ओके दानिया जोङो गुबुन मोनसे हाबाफारियाव बारनोसै। जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादों 19 नं सिडली चिरां LAC-नि मानगोनां MLA जयन्त बसुमतारी सार बिथाङा नुजाथिफैनो हादों जोंनि गेजेराव। बिथांखौ आङो दिनै रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो बिथांखौ गुरैयै खावलायहरनाय जाबाय। हेलो एसे थाफैबाय। ओरैनो हरदो बयबो ओरैनो दानिया दसे रायलायथ'नो नाङा ना। हेलो सिरि थाला मानगोनां रायजो राजाफोर ओरैनो हरदोनाय मा खालामबाय थादोंथाय दोनथ'दो र' दसे एसे सिरि थादो दसे दोनथ'दो दे। ओरै मा रानदों बेयावलाय मा रानदों दोनथ'दो दे दसे दोनथ'दो दे দোষী ছাত্রদের অলপ আমি কথাবিলাক শুনো নহয় এইটো হল আপোনালোকৰ কাৰণে হয়। আজি যে প্ৰগ্ৰামটো কৰা হৈছে এইটো আপোনালোকৰ মংগলৰ কাৰণে। ইয়াত কিছুমান বস্তু আছে এনে ইয়াত গাড়ী এটা লৈ আহিছে মোদীৰ এটা ভাষণ আমি শুনিলো জাস্ট এনেকেই নহয়। আৰু মোদীৰ ভাষণটো যদি ভালকৈ শুনো আমি তেতিয়া বহু কথা তেখেতে কৈ গৈছে নহয়। তো আজি বিকশিত ভাৰত বিকশিত ভাৰত মানে ভাৰতক বিকাশ কৰিব লাগে উন্নত কৰিব লাগে। ইয়াৰ কাৰণে এটা প্ৰগ্ৰাম লোৱা হৈছে এটা কি কোৱা হৈছে এই মানে কামটো কৰা হৈছে मा होननाय जादों मिथिदों ना जे भारतखौ मा होनदों जौगासार भारत दानांगौनो विकसित भारत होननानै बुंदों हिन्दीयाव आरो असमियाव मा होनदों बिकशित भारत जौगाखां भारत बेबायदि दानांगौ जोंहा। आरो बिनि थाखायनो नरेन्द्र मोदीनि जोङो नैबे दा भिडिअ नायबावगोन दसे उनाव एसे सिगां बुंखांबाय आरो नायबावगोन जोङो दायो। दा बे बाथ्राखौ नरेन्द्र मोदी प्राइम मिनिस्टार अफ इन्डियाया जे बाथ्राखौ बुंदों बेखौ जुदि जों मोजाङै खोनासंनानै लायो गोबां बाथ्रा हाबनानै दं बेयाव मिथिदों ना विकसित भारतआव। तो दिनैहाय नुजानो हानाय गासैबो आलासि आरो अफिसार्सफोर डिपार्टमेन्टेल अफिसार्सफोर जोंहा दङ बेयाव बेंकनि दङ मेडिकेलनि दङ गोबां डिपार्टमेन्टनि दङ। जोंहा नैबे खैलामैलानि जोंहा गेसनि मालिक नङा होमबा बेनि मालिक बिथाङाबो दङ आदा सिमसनाबो दङ आरो बिथाङा मा होनदों उजाला आसुनि जे दङ दा नङा होमबा बे उजाला आसुनिखौ बोरैहाय कानेक्सन होनांगौ बे आसुनिया सोरनि बे खोथाफोरखौबो बेयाव दहाय बुंखांबाय प्राइम मिनिस्टारा।
जों हयथ' भाषाखौ बारा मोजां बुजियाखैमोन बिनि थाखायनो जोङो जेबो बुंनो हायाखै नङा होमबा मोजां बुजिनो हायाखै दा मानगोनां रायजो राजाफोर बयबो मानसियानो गावनि न'खरखौ जौगाजानो लुबैयो नङा होमबा जों रावबो गोरिबै थानो लुबैया नंगौना नङा আমি কোনিও নিজৰ ঘৰটো গরিব হৈ থাকাটো বিচাৰো জানো আমি নিবিচাৰো নহয় আমাৰ ঘৰখন যাতে ভাল হ'ব অলপ আৰ্থিকভাৱে স্বাৱলম্বী হ'ব পাৰক অলপ উন্নত হওক আমি অলপ মাহাজন হওক এটো আমি বিচাৰো না নিবিচাৰো বিচাৰো নহয় जोङो माहाजोन जाथों बेखौ सानो नङा होमबा न'खरनि रांखान्थि अबस्थाया मोजां जाथों न'खराव साख्रि बाख्रि मोनथों नङा होमबा थाखा फैसा एसे बुरजा मोनथों आबादा मोजां जाथों गय फिथाइफ्रा मोजां थाइथों माइ आबादा मोजां जाथों थाखा मोनथों न'खराव फिसा फिसौखौ मोजाङै खांनो हाथों गोजां बोथोरदा मोजां नोङो जि जोम बायनानै होनो हाथों बायदिसिना खोथाफोरखौ जोङो दिनै सानो नङा होमबा आरो बे संसार जानायनि मोनसे मा जोंनि नियमखा बियो संसार जानायनि मोनसे बाहागोखा बियो बयबो न'खरखौ जौगाजानो लुबैयो नाथाय जौगानांगौबा बोरै जौगागोन आरो न'खरा जौगायोबा मा जायो होनदों ओनसोला जौगायो न'खरा जौगायोब्ला बे निसिमानि साफ्रोमबो मानसिया जानो लोंनो एसे गोनां जायोब्ला मा जागोन होनदों नैबे बाजारा मोजां सोलिगोन निसिमानि नैबे माने खैला मैला बाजारा मोजां सोलिगोन मानोना बयबो बायलाय फानलाय खालामनो हागोन मोजाङै जेला बायलाय फानलाया मोजां जागोन थाखा फैसाया मानसिनि आखायाव गिदिंगोन मिथिबायना मानसिनि आखायाव गिदिंगोन प्रग्रामनि बागै मिथिनो थाखाय मोनसेया जाहैबाय सरकारनि माखासे आसनिफोर माबानि जेरैहाय नोङो एमजेनरेगानि खोथा बुंदों नङा होमबा मानरेगा होननानै बुंदों बिनि आसनिफोर माबा माबि खिथाहरदो दिनैनि प्रग्रामनि बागै सोंहरदों नै मानसिफ्रा लाइभआव दं नालाय बे बेकसिट भारत संकल्प यात्रा आरो बेखौहाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायनो अल इन्डियायावनो गुबुन गुबुन जायगायावहाय जागासिनो दं आरो माने बेयावल' नङा माने माबोरै जोंनि डेभेलप जागोन गोबां सरकारनि आसनिफोर दङ बेखौ जों माबोरै लाब खालामनो हागोन ओमफ्राय जायफ्रा मिन्थिया नै बेनि बे प्रग्रामनि थ्रुयै मिथिनो हागोन आरो ओमफ्राय जायफ्रा बेबायदिनो माखासे स्किमफोरखौ लाब खालामनो हाबाय बिसोरो दा बे मिथिङाव दङ नाथाय बिसोरो मेरिका आरो मेरिजवानि होननाय दङ बेवहाय दा बिसोरो प्रुफ होगोन जे जों मोनबाय होननानै बेखिनिखौनो आं बुङो दा निश्चय खोनाखाबाय सासे बियादैनिफ्राय माने आंबो डिटेल्स माबा जोबनाय जायाखै नालाय दा नेक्स्ट भिडिअ ट्राइ खालामगोन आङो जास्ट फैनानै आङो लाइभआव थानाय जादों डाइरेक्टनो दा बेबायदि आरोखि नायलांनो हागोन गोबांथार बेफोरबायदि सेल्फ हेल्प आइजोफ्रा दंफैयो उजाला आसनि दिहुनदों उजाला आसनि ना होमबा उजाला आसनि आरो नोंनि न'खरा मोजां जाथों होननानैनो माखासे मानसिया जाथे अरुणोदय स्किम मोननो हायो गासिबो मोनजोबा अरुणोदय स्किमखौ नाथाय माखासे मानसियाल' मोननो हायो ओरैबायदि गोरिब मानसिनो होनाय आसनि बियो जे बेजों बै न'खरा नोङो मा मोजां मोनसे जानो लोंनो एसे माने ओंख्रि बायनो बायदिसिना मैगं थाइगं फिथाइ सामथाइ बायनो जाथे हायो साहा लोंनो थाखाय सिनि बायनो हायो बिनि थाखाय दिनै नोङो मा होदों अरुणोदय आसनि होनाय जादों नङा होमबा जोङो पेन्सन मोनो पेन्सन बोराय पेन्सन बुरै पेन्सन नङा होमबा जोंनि जायफ्रा मा होनदों बेखौ एसे लेंग्रा लेंग्रि खरियाफोर दङ बिथांमोनाबो माखासे स्किम मोनो पेन्सन मोनो बेजों जोंनि रांखान्थि अबस्थाया मोजां जानांगौ आरोबाव मा होनदों जोङो दिनैहाय मा होनदों बै रेशन कार्डनि गेजेरजों जों माइरं मोनो माइरं नङा होमबा अन्त्योदय आसनिनि गेजेरजों जों माइरं मोनो ओरैबायदि माखासे मानसि दङ मुथासे माइरंनि थाखाय बे सानफ्रामबो सिन्था जानांगौ जायो नङा होमबा गामि माने मालाया गोजांनानै गानफब जोमफब न'आव थायो खिन्थु माखासे ओरैबायदि न'खर दङ जायफ्रा बे गोजांनाय समावबो नोङो दैयाव थांनानै ना गुरहैयाबानो अबस्था गैया जायो ना गुरहैनांगौ जायो नङा होमबा अब्लासो बिसोरो मा बे नाखौ फाननानैसो नोङो संख्रि बानलु बायनांगौ जायो बेबायदि गोबां न'खरफोर दङ बिनिफ्राय जोङो मा होनदों उदां जानांगोन आरो उदां जानांगौबा जोङो सरखारनिफ्राय माइरं मोननांगोन जायनि थाखायनो दिनै जोंहा मा होनदों जे नोङो बै मा होनो रेशन कार्ड दा रेशन कार्ड मोनजोबदोंना मोनजोबाखै मानसिफ्रा मोनजोब्बायना सोरबा सोरबा मोनथ'वाखै मोनसिगोन रेशन कार्डआ राननोसै नै मिथिबायना रेशन कार्डखौ राननोसै रेशन कार्ड मोननाय लोगो लोगो मा मोनफागोन मिथिगौ
5 लाख थाखानि बेमार नायनो थाखाय फैसा नों कार्ड मोनसे मोनगोन मा मोनगोन मा कार्ड होनो बेखौ आयुष्मान कार्ड मिथिबाय ना नोंनि नखराव 10 जन मानसि दङ 10 जन मानसिया माइरं मोनो 10 जन नखरनि सोद्रोमाफोरनो साफ्रोमनोबो मोनफा आयुष्मान कार्ड होनाय जागोन मिथिबाय आरो बे आयुष्मान कार्डआ माबे खामानियाव नांगोन 5 लाख थाखाखौ नों ओरैनो बख'लाबायनो मोना नोंहा जेला बेमार जागोन किडनियाव अन्थाइ जादोंनो गल ब्लाडाराव अन्थाइ जादोंनो नङा होमबा टिउमार जादोंनो माबा गेदेर लोमजादोंनो बेमार जादोंनो बै टाइमाव बै माखासे हस्पिटाल दङ बे हस्पिटालफ्राव लाङोब्ला नोङो मा फैसा होनाङा जासे नों ओरैनो फ्रि ट्रिटमेन्ट मोनगोन बे जाहैबाय रेशन कार्डजों लोगोसे आरो रेशन कार्ड जायफ्रा मोनाखै बिसोरबो दिनै नोङो बे आयुष्मान कार्डखौ बानायदों सोरनि थ्रुयै जोंहा नों आशा कर्मीफोरनि थ्रुयै जों बानायनानै लादों बे जाहैबाय भारत सरकारा होनाय जाहाथे जोंनि बे भारत हादरनि नोगोरारिफ्रा भारत हादरनि जोंनि मानसिफ्रा जाहाथे उखैनानैबो थैनाङा बेमारजोंबो जाहाथे थैनाङा नङा होमबा नखराव ओंखाम संनो थाखाय गेस कानेक्सनबो जाहाथे खम दामाव मोननो हायो लेंग्रा लेंग्रि मानसिफ्राबो जाहाथे फैसा मोननो हायो मानोना लेंग्रा लेंग्रि मानसिया सोरबा खामानि खालामनो हाया इनकाम खालामनो हाया बिसोरबो जाहाथे फैसा मोननो हायो ओरैबायदि माखासे दङ जे बोराय बुरै मानसिफोर जायफ्रानाखि नोङो सोरजोंबा बिमा फिसालाफोरजों नायजाला फिसाजोफोरजों खबर लाजाला बेबायदि माखासे बोराय बुरै दङ बिसोरनो जोङो पेन्सन होनांगौ बोराय पेन्सन बुरै पेन्सन नङा होमबा बोराय पेन्सन बुरै पेन्सन होनाय जायो ओरैबायदि माखासे नखर दङ जायफ्रा रान्दि जाबाय जायफ्रा नोङो बिसि फिसाय गारलायबाय ओरैबायदि गोरिब नखर बिसोरनो दिनै मा होनो नागिरदों नोङो अरुणोदय आसनि होनाय जादों अरुणोदय आसनि बे खोथाखौनो दिनै बुंनो फैदों आरो बिनि थाखायनो दिनै मा होनदों बिकसित भारतआ जौगाखां जानांगौ माब्ला जौगाखां जानांगौ फैगौ 2047 मायथाइ 2047 आव भारतनि उदांस्रिया 100 बोसोर जानो थांगासिनो दं 100 बोसोर भारतनि उदांस्रिया बिनिखायनो थांनाय 2021-22 मायथाइनिफ्राय फैगौ 2047 मायथाइ 2047 सिम गासै 25 बोसोर बे 25 बोसोरखौ मा होनदों अमृत काल होननानै बुंनाय जादों अमृत काल बे अमृत काल एबा 25 बोसोरनि गेजेरावनो भारतआ जौगाखां हादोर जानांगौनो जौगाखां हादोर साफ्रोमबो मानसिनि बेंक एकाउन्टआव मा थानांगोन फैसा थानांगोन आरो ओरैबायदि मानसि थानो मोना जाय मानसिनावनाखि बेंक एकाउन्ट गैया बेंक एकाउन्ट थाथारनांगोन साफ्रोमबो मानसिनाव এনেকুৱা এজন ব্যক্তি থাকিব নালাগে যাৰ বেংক একাউণ্ট নাই সবৰে এটা বেংক একাউণ্ট থাকিবই লাগিব প্ৰত্যেকজন ব্যক্তিৰে এটা বেংক একাউণ্ট থাকিব লাগিব আৰু তেওঁলোকে এই যে আমাৰ অন্তোদয় আঁচনি চাউল পাব লাগিব তেওঁলোকে কি পাব লাগিব অৰুণোদয় আঁচনি পাব লাগিব তেওঁলোকে বৃদ্ধ পেঞ্চন পাব লাগিব তেওঁলোকে উজ্জ্বলা আঁচনি দ্বাৰা তেওঁলোকে উপকৃত হ'ব লাগিব তেনেকুৱা আঁচনি আমি পাবই লাগিব যাৰ দ্বাৰা আমি 2047 সনত যেহেতু আমাৰ ভাৰতবৰ্ষ 1947 সনত স্বাধীন হৈছিল ওহা 2047 সনত ভাৰতবৰ্ষৰ স্বাধীনতাৰ দিৱস স্বাধীনতা পোৱাটো 100 বছৰ পূৰ্ণ হ'ব 100 বছৰ পূৰ্ণ হ'ব যোৱা 2022 চনৰ পৰা 2047 চনলৈকে 25 বছৰ আমাৰ হাতত আছে 25 বছৰ এই 25 বছৰত ভাৰত এটা বিকশিত ভাৰত উন্নত ভাৰত ডেভেলপ ইন্ডিয়া হ'ব লাগিব ডেভেলপ ইন্ডিয়া যাৰ কাৰণে এই আঁচনি যাৰ কাৰণে এই বিকশিত ভাৰত এটা প্ৰগ্ৰাম আমাৰ সুখে কোণে ভিচিডিসি বিলাকত গৈ এই আঁচনিৰ বিষয়ে ভাৰতবৰ্ষৰ কি কি আঁচনি লোৱা হৈছে আমাৰ নাগৰিকসকলৰ কি কি অধিকাৰ আছে নাগৰিকসকলৰ কি কি প্ৰাপ্য আছে এই কথাখিনি ক'বৰ কাৰণে আজি বিকশিত ভাৰতৰ এই প্ৰগ্ৰামটো লোৱা হৈছে নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া অলপ আগতে আপোনালোকে টিভিত দেখিলে তাত মানে বহু কথা তেখেতে ক'লে আপোনালোকে কিছুমানে বুজিলে কিছুমানে নুবুজিলে তেনেকুৱা আঁচনি লোৱা হৈছে বহুকেইটা আঁচনি যাৰ দ্বাৰা আমি ভাৰতবৰ্ষ বিকশিত হ'ব লাগিব বিকশিত ভাৰত উন্নত ভাৰত হ'ব লাগিব যাতে আমি প্ৰত্যেকজনে যাতে ভোকত যাতে আমি মৰিব নালাগে নহয় আমি এই যে
ৰেচন কাৰ্ড আজি ৰেচন কাৰ্ড নোপোৱাটো জিৰ' হ'ব লাগিব তাৰমানে ৰেচন কাৰ্ডটো কোনে পাব পাৰে যাৰ ইনকামটো নেকি বছৰত 4 লাখ পৰ্যন্ত হয় যাৰ ইনকাম বছৰিকীয়া আয় সেই আয়টো যাতে 4 লাখ পৰ্যন্ত যদি হয় তাৰমানে 4 লাখৰ তলত যদি বছৰত ইনকাম হয় বা আয় হয় এই ব্যক্তি গৰাকীয়ে কি পাব পাৰে ৰেচন কাৰ্ড পাব পাৰে আৰু ৰেচন কাৰ্ড পালে কি পাব আপুনি চাউল পাব চাউল আৰু চাউলৰ লগতে আপুনি কি পাব যে আপোনাৰ আয়ুষ্মান কাৰ্ডৰ এটা ইনস্যুৰেন্স আপুনি 5 লাখ টকা ইনস্যুৰেন্স হ'ব 5 লাখ টকা ইনস্যুৰেন্স আৰু আপোনাৰ ঘৰত যদি 10 জন ব্যক্তিৰ নামত যদি আপুনি চাউল পায় 10 জন ব্যক্তিৰ নামত কি থাকিব আয়ুষ্মান কাৰ্ড থাকিব আয়ুষ্মান কাৰ্ড আপোনাৰ যদি ঘৰত 5 জন আছে 5 জন ব্যক্তিৰ 5 জনৰ নামত আয়ুষ্মান পাব আয়ুষ্মান কাৰ্ড আৰু এই আয়ুষ্মান কাৰ্ডৰ দ্বাৰা কি হ'ব কেতিয়াবা আমাৰ টিউমাৰ হয় কেতিয়াবা আমাৰ কি হয় গল ব্লাডাৰৰ পাথৰ হয় কেতিয়াবা আমাৰ दा गोबां फैलादों आरो नै सेल्फ हेल्प ग्रुपनि बेवहाय जागासिनो दङ नै बिथिङा खैला मैला बाजारावहाय আপুনি চাউলৰ কাৰণে চিন্তা কৰিব নালাগে আপুনি মানে উজালা গেছ আপুনি পালে য'ত নেকি লাখো কোটি কৰড় কোটি বিলাকে 1000 1500 2000 হলেও কিনিব পাৰে কিন্তু আপোনাৰ ইনকামেই নাই আপুনি কেনেকৈ 2000 টকাৰ মানে সিলিন্ডাৰ কিনিব 1200 টকাৰ সিলিন্ডাৰ আপুনি কেনেকৈ কিনিব যাৰ কাৰণে উজালা আঁচনিৰ দ্বাৰা আপোনালোকৰ উজালা গেছ আঁচনি মানে কানেকশ্যন কৰি দিয়া হ'ল আৰু ইয়াৰ দ্বাৰা আপোনালোকে যাতে কমত মানে গেছটো পাব পাৰে তাৰ কাৰণে এই আঁচনিবোৰ লোৱা হ'ল wasmina ya hili पैसा बनवा orare mena CO2 tihi zil bunwa গেছ কানেকশ্যন আপুনি পালে নহয় অৰুণোদয় আঁচনি আপুনি পালে এই আঁচনি যদি দিয়া হয় আপনি উপরেন্সি আপনি কি পালে বেমার হলেও আপনি 5 লাখ টাকার একটা ইন্স্যুরেন্স আপনি পাবো পারে আৰু ইয়াৰ আমাৰ নাগৰিকসকলক ভাৰতবৰ্ষৰ নাগৰিকসকলক অহা 2047 চনৰ ভিতৰত 25 বছৰ যিটো অমৃত কাল এই অমৃত কালৰ সময়ত যাতে সবেই এই সরকারি আঁচনির দ্বারা আমি ব্যক্তিগতভাবে আমি কাম করি ইফালে আমি রেশন কার্ড পাম রেশন আমি পাম ইফালে আমি অরুণোদয় আঁচনি পাম বৃদ্ধ পেনশন আমি পাম বিকলাঙ্গ সকলে আমি কিবা এটা পাম এনেকৈ কৰি আমাৰ আৰ্থিক অৱস্থাটো আমি উন্নত কৰিব বিচৰা হৈছে আৰ্থিক অৱস্থাটো मानगोनां रायजो राजाफोर बेजों जोंनि रांखान्थि अबस्थाखौ जोङो फोजौनो नागिरदों दिनै भारत सरकारा नोंथांमोना नुबाय दिनैहाय आसाम सरकारनिफ्रायबो मा होनदों जे जायफोरनाखि माइक्र' फाइनान्सआव लन लादोंमोन बे लनखौबो सुख'नानै होबाय आसाम सरकारा नङा होमबा आरोबाव दा मा होनदों लाखोपति बायदियाव